जिंदाबाद सोनिया गांधी जिंदाबाद सोनिया गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव सांग्रांथि मेलजों लोगोसे दोलोआव हाबनाय हाबाफारि लायो। दिनै चिरां जिल्ला 13 नं सिडली बियाबनि बामोनगाव दथापुर भावरागुरि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल लादों। लोगोसे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 70 सा सोद्रोमाफोरखौ बरायनानै लायो। आसाम प्रदेश कमिटिनि स्पक्स पार्सन गर्जन मोसाहारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो गोदानै कंग्रेस दोलोआव हाबफैनाय गोदान 70 सा सोद्रोमाफोरखौ बरायनानै लायो। बे हाबाफारियावनो गर्जन मोसाहारिजों लोगोसे चिरां जिल्ला कंग्रेसनि नेहाथारि अमिय नार्जारि, ट्राइबेल इनसर जसेफ बसुमतारिजों लोगोसे गुनगोनां आलासिफोर नुजाथियो। मीडिया बिथांमोना सोंनाय बायदि फंबाया सोंनाय बायदि बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि मोनसे दोहौ जादों। गोबां चिरांनि मानसिफ्रा कंग्रेसआव फैदों, क'क्राझारनि मानसिफ्रा कंग्रेसआव फैदों, बाक्सा उदालगुरिनि मानसिफ्रा कंग्रेसआव जइन जादों। बाथ्राया ओरै, कंग्रेसआ भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो 53 बोसोर बे गभर्नमेन्टआवहाय माबा माबि फिसा फिसौ एन्टि इनकाम्बेन्सिफोर थादोंमोन आरो कंग्रेसखौ गाज्रि मोनदोंमोन। कंग्रेसआव गाज्रि मोननानै बिथांमोनहा बिजेपिखौ बोजबनानै लादों। सानदोंमोन एफा गोबाव कंग्रेस सासन खालामनायाव कंग्रेसआनो गाज्रि मात नामालै, दे गभर्नमेन्टखौ सोलायनोसै, बिजेपिनो भट होनानै बिथांमोना बिजेपिखौ देरहाहोबाय। 5 बोसोर जोबनायनि उनावनो दिनै बिथांमोना रुजुफिनबाय, नङा कंग्रेसआनो जा मावदों बिथांमोनानो मावजोबदों आरो मोजांखौ जों दिनै नुयोबा कंग्रेस आरो बिजेपिनि तुलनायाव कंग्रेसआनो मोजां मात। बेखौनो दिनै बर'फ्राबो सिरि जाहाद सिरि मोनबाय। सानदोंमोन 2014आव बिजेपिया होनदोंमोन, आन्दलनकारिफोरखौ होनदोंमोन, जोंखौ नोंथांमोना मदद होयोब्ला आरो बिजेपिया सरकाराव फैयोब्ला बड'लेण्डखौ होनायनि मेनिफेस्ट'आव जोङो लिरखाबाय। दिनै गमामायनि बेखौनो आसा खालामदों, बिजेपिया गभर्नमेन्टआव फैबाय आरो दिनै बिजेपिया सासनाव थानायाव दिनै जोंनो मा होखो, बिटिआर होबाय। दिनै बिटिआर होनानै बर'नि थाखानाय गोहोखौसो दिनै आसाम गभर्नमेन्टआ दाजाबनानै लाफिनबाय। दा गोबां खोथा, साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' नों बाद हो, जोंनि दिनै गथ' गथायफ्रा, जोंनि फंबायफ्रा, जोंनि बिनानावफ्रा, जोंनि फिसाफ्रा लेखा गोरों जाबाय, टेकनिकेल पास जाबाय, साख्रि बाख्रिया गैया, मा खालामगोन? जानाय लोंनाय गासिबो दामा बारायजोब्बाय, बायनानै जानो हाला। जोंनि न'खरनि फिसा फिसौ बोरमा दाउ फाननाय, अमा फाननाय, मुरि सिरा फाननाय, बेफोरावनो सिन्थाय दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ टेक्स लाग्रा जाबाय। लामा सामा जों दावबायनो हाला, जोंनि बिखा गेजेर गेजेर जों हाग्रा एवनानै लामा बानायनायफ्राव दिनै टल गेट बसायफैबाय, फैसा होआब्लानो जों लामा बारनो हाला। गावनि न'आवनो दिनै जोंनि सिलायाव फैनानै बिथांमोना टेक्स खालामनानै दिनै बे भारतखौ खुंदों। दा बावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गुबुन भारतबासिफोरजों लोगोसे गाज्रि मोनबाय। दा बेनो बिथांमोना बयबो नागिरफिनबाय, नंगौ अल इज गल्ड, गोजामानो सना होननानै दिनै बिथांमोना कंग्रेसखौ नागिरफिनदों। बिपिएफआबो बिदिनो सानदोंमोन खोमा, कंग्रेसजों थानाय समाव है बिजेपियासो मोजां जागोनलै साननानै तरुण गगৈ सरकारखौ, कंग्रेस सरकारखौ जोगारबाय। दाना बिजेपिखौ बड'लेण्डआव गैयामोन, बिजेपिया बे समावहाय खुनु नामनि साननाय गैयामोन। बिपिएफआ सोनानै लाबाय, दाना जारलासो जाबाय, गावसोरखौ गारनानै हनै मालाय इउपिपिएलजोंसो सरकार दाबाय। इउपिपिएलआ मोजां मोनदों, जोंजों गभर्नमेन्ट दानायाव बिपिएफआ मानो फाजानाय दङ। दा खिन्थु नुबाय मा, इउपिपिएलखौबो जोगारनानै, इउपिपिएलखौबो नेवसिनानै, इउपिपिएलखौबो हेव खालामनानै बिजेपिया गावसोरसो हाबनो नागिरबाय आरो बिटिसिआव गावसोरसो गभर्नमेन्ट दानो नागिरबाय। गाबोन समफोर 5 बोसोरनि उनावहाय 25 आरो 26आव बिजेपिया इउपिपिएलखौबो थगायसिगोन, गथै बर'फोरखौ थगायसिगोन। दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा गरिब गुन्द्राबाबो जाम्बा नङा आरो मा, गरिब जानो हागौ, दुखुथिया जानो हागौ, नाथाय बिथांमोना साननाय हनायाव उन नङा। बेखायनो सानै हयै बुजिबायबा बिपिएफआव हाबोब्लाबो बे इनडाइरेक्ट गभर्नमेन्टसो, सानसे बेलासे जोङो कंग्रेसखौ लोगो लानानैनो गभर्नमेन्ट दाखागोन। इउपिपिएलआव हाबबाबो बे इनडाइरेक्ट गभर्नमेन्टसो, सानसे बेलासे जोङो स्टेटनि गभर्नमेन्ट अर्थात कंग्रेस गभर्नमेन्टजोंनो जोङो मदद होनानै सरकारखौ दानांगोन। अब्ला मानि इनडाइरेक्ट, डाइरेक्ट जोङो कंग्रेस बड'लेण्ड माबा कंग्रेसजों थागोन, डाइरेक्ट जोङो सरकारजों थागोन। दा बेखौनो बुजिनानै दिनै लैहोर लैहोर इलेक्सन नङाब्लाबो जोंनि बर' फिसाफ्रा गिर्जाब हाबदों आरो मा। दिनैनि बे जथुमायाव जेसेबांनाखि दिनै बे बेलासि समावहाय जथुमनो हादों, खुब सम्भब जोङो सिगांनिफ्रायनो बिपिएफ दोलोआव थोजासे
जिउयै माहामै जोङो मदद होबोदोंमोन। ओमफ्राय दिनै बे BPF दोलोआबो दिनै गावसिनि जिथु पावार फांसन बेफोरखौहाय खोमानानै लाबाय आरो गोदानै UPPL सरखार फैबाय। बेखौहाय जोङो मोजां मोनाखिसै। बर' जाथिनि थाखाय मोजां सिन्था धारना खालामनायखौ जों मोननो हायाखिसै। बेनिखायनो जोङो दिनै बे BPF आरो UPPL दोलोखौ नागारनानै जोङो कंग्रेस सरकारानो जोंनि हादरनि रैखाथि आरो बर' जाथिनि रैखाथिखौ लाबोगोन होननानै जों सिन्था धारना खालामनानै दिनैनि बे जथुम्मायाव जोङो खौसे जानानै जोङो कंग्रेस दोलोआव हाबनाय जादों आरो गोबां मानसि जोङो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जों जइन जानायखौ जोङो नुनो मोनबाय। बेखिनिखौनो आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ बुंनानै दोनथ'बाय। हामबायसै।